खुलुमबाय, बियो बड'लेण्ड इंखन टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आलादा रायजोनि गाहायाव बिटिआर एकर्डआ सा-सानजा भारतनि बयनिख्रुइ साबसिन एकर्ड, बुंदों दिपेन बर'। इउपिपिएलनि मावथिफ्रा उदां बिजाथि मनसिं ब्रह्मनि मावथिफोरखौ गाग्लोबदों। बिटिसिआव हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारदों। देवाली फोरबोनि समावनो करिमगन्जआव त्रिपुरानि सानै लाइमोन सिख्लाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। मिजोराम सिमनायाव रैखाथि बांहोनो आसाम सोरखारनि बिथांखि। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण बाक्सा दख'रा एबसुनि बानजायनायाव दख'रा आफादनि बेन्दोङाव थानाय मेलेमजिबि आरो गागि हारि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै कलागुरु बिष्णु राभा गोजौ फरायसालि अदालबारियाव बिटिआर गोरोबथानि सायाव मेलेमजिबि जथुम खुंदों। दख'रा आफादनि आफादगिरि महन बर'नि मासि लानानै दैदेननाय मेलेमजिबि जथुमखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वरगियारि आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर'आ। बेखौ बिबुंथियाव खुंख्रा स्वरगियारिया बुंदोंदि बावैसो सान सिगां खौरां बिजोङाव बिटिआर गोरोबथाखौ लानानै बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारिया एबसुनि दैदेनगिरिफोरखौ क'क्राझार गेवलां फोथाराव लेंहरनायखौ जोबोद दुखुनांथाव होनना लोगोसे फिथाइ बिएसि गोरोबथायाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया मा लाबोफानो हानायमोन बेखौ रायजो राजाफोरनो रोखायै फोरमायनानै होनांगौ होननानैबो खावलायहरो। मेलेमजिबि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि बर' हारिया दिनैनि सानाव आलादा रायजोखौ मोनफुंनो हायाखैब्लाबो आलादा रायजोनि गाहायाव बिटिआर एकर्ड एबा गोरोबथाया सा-सानजा भारतनि बयनिख्रुइबो साबसिन गोरोबथा जादों होननानै बे गोरोबथाखौ लानानै बर' हारिजों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय मोनसेबो हारियानो गिनो गोनां जेबो बाथ्रा गैया होननानै बुङो। बे गोरोबथानि दफाफोरा गासैबो मावफुंखांनायनि उनावसो बिटिआर गोरोबथाखौ एबसु, एमबिबि आरो इउपिपिएलआ मानो सागन होनायमोन बेखौ बुजिगोन आरो बै समखौ बांद्राय गोबाव नेनांगौ जानाय नङा होननानैबो आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो गागि हारि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैनायजों लोगोसे मिरु एबसुनिफ्राय नेहाथारि रोमदोन बसुमतारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि निपेन चन्द्र बर' आरो जिल्ला आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बिटिसि बिसायख'थिनि खालारा दासिमबो थि जायाखै। नाथाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआरिफ्रा गोख्रों फोसावदिंनाया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे जायगा लायै जायगा फिसा-फिसौ हिंसायारि जाथायफोराबो जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय 23 नं दिहिरा बियाबाव मोननै राजखान्थि दोलोनि गेजेराव दाङाबाजि जादों आरो बे जाथायाव गोबांसा मावथिफोरा जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला 23 नं दिहिरा बियाबनि उदां बिजाथि मनसिं ब्रह्मनि मावथिफोरखौ मसलपुर बाथौफुरियाव थानाय मावख'आव इउपिपिएलनि मावथिफोरा हरनि समाव गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव उदां बिजाथि मनसिं ब्रह्मनि माखासे मावथिफोरा जोखोम जादों। बबेखानि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा मावख'आव थानाय चेयार टेबोलफोरखौ बुफायो आरो फिरफिलाफोरखौबो सावना होयो होननानैबो मिथिनो मोन्दों। मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंगासिनो थानाय समावनो उदालगुरियाव हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारदों। उदालगुरियाव दोलोनि मोनसे फोसावदिंनाय सुबुं गुमायाव बाहागो लाहैनायनि सिगां आसु आरो आदिबासि फरायसा आफाद आथासुआ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै लामायाव टायार सावनाय आरो आखायाव गोसोम फिरफिला लानानै सोमावसारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसु आरो आथासुनि सोद्रोमाफोरा हिमन्तनि हेंथायै सोमावसारनायजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा गो बेक, बिजेपि गो बेक, बिजेपि मुर्दाबाद, जोंनो बिजिरनाय नांगौ, काखौ जोंनो मानिया, बिजेपि लै लै सै सै बायदि स्ल'गानजों होसोखावदों। बबेखानि हिमन्त बिश्व शर्माया न'नै सेरफाङाव बिजेपि मोनसे फोसावदिंनाय मेलाव हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोनखौ खौरां मोननायनि उनावनो आसु आरो आथासुनि सोद्रोमाफोरा गोसोम फिरफिलाजों बरायनो थाखाय नेनानै थायो आरो टायार सावनानै सोमावसारनाया दिन्थिफुङो। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया दासान्दि बिटिआर हालामाव गोख्रोंसिन फोसावदिंगासिनो दं। बिथिंनि समावनो हिमन्त बिश्व शर्मा गो बेक, बिजेपि गो बेक, बिजेपि मुर्दाबाद बायदि स्ल'गानजों हिमन्तनि हेंथायै आसु आरो आथासुआ सोमावसारदों।
मुलुगनाङै सोरांनि फोरबो एबा दिवाली फोरबो फालिनो रंजानाय लाफुनाय समावनो करिमगन्जआव सानै सिख्लाखौ सा-6 दुथांफोरा हानजायारि जिनाहारि खालामदों। त्रिपुरानि सानै लाइमोन सिख्लाखौ करिमगन्जआव दुथांफोरा हानजायारि जिनाहारि खालामदों। जाथायनि बागै सुंद' मिथिनो मोननाय बायदिब्ला त्रिपुरानि सानै सिख्लाफोरा सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव केन्सार फाहामथाय लागासिनो थानाय बिमाखौ नायनो थाखाय थांनाय शुक्रबारखालि फैदोंमोन आरो मोनाबिलियाव गंसे एल्ट' गारि भारा लाना त्रिपुरासिम थांफिनदोंमोन। नाथाय लांसुनिया गारि ड्राइभारा लामा ससेयावनो गाज्रि सोलो बाहायनानै गुबुन लामाजों लानानै थाङो आरो हरनि 1 रिंगायाव निलाम बाजारनि गंसे बानायबाय थानाय न'आव सानैबो सिख्लाफोरखौ लानानै गुबुन 5 लांसुनिया लोगोफोरजों लोगोसे हानजायारि जिनाहारि खालामहैयो। सनिबारखालि मोनाबिलियाव भुगिनांनाय त्रिपुरानि सिख्लाफोरा दुथांफोरनि आखाइनिफ्राय खारखोमालांनो हायो आरो निलाम बाजार थानायाव एजाहार हैफैयो। बबेखानि बै सानै लाइमोन सिख्लानि एजाहार हैनायखौ बिथा खालामनानै पुलिस बिफाना गोख्रों जाथायसालियाव थांनानै गोबांथार बिबांनि सन्देह गोनां मुवा बेसाद बोखांनो हानायजों लोगोसे सासे लांसुनायखौ हमनो मोनो। हमजानाय लांसुनायखौ आब्दुल आहान होननानै सिनायथिनो हादों। नाथाय गुबुन 5 लांसुनायफोरा दासिमबो खारखोमानानै दं आरो लांसुनायफोरखौ नागिरनायाबो सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। आसाम मिज'राम सिमनायारि ओनसोलनि हिंसायारि जाथाय आरो दुंहाव थासारिया दासिमबो सुग्लायनायनि मुं लायाखै। बेखौ नोजोर होनानै सर्बानन्द सन'वाल दैदेननाय आसाम सोरखारा आसाम मिज'राम रायजोआरि सिमनायाव रैखाथि खाबुखौ बांहोनो आरो बर्डार आउटप'स्टखौ आरोबाव जौगाहोनो थाखाय बिथांखि लादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि रायजोआरि सिमनाखौ रैखाथि गोख्रोंसिन खालामनो थाखाय आसाम सोरखारा माखासे हाबाफारि लादों। बबेखानि आसामनि सिमनायाव थानाय हाग्रा ओनसोलाव गोख्रों नोजोर होनायनि थाखाय आसाम सोरखारा ड्र'न बाहायसिगोन होननानैबो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि आसामनि 589 स्क्वेर किल'मिटार हाखौ नसुंसे रायजोनिफ्राय हाबस'नायफोरा दखल खालामना लानायाव दं। ओरैहाय दुंहाव जानाय सिमनायारि ओनसोलनि आसामनि हानिफ्राय मिज'राम सोरखारा गावनि पुलिस जवानफोरखौ बोखांना लाफिननो थाखाय फोसावदोंमोन। नाथाय दासिमबो बे जाफुङाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।